गोथार फुंबिलियाव जेब्ला जों बाइबेलाव नायो जोङो मेथाइनि लिरनाय 28 बालाब सेसिरिफ्राव जों फरायबा नुनो मोनो जेराव बिसोरो आरज खालामनो जिसु ख्रिस्टनि मांखरसिम थांदोंमोन फुंबिलि समाव आरो बिथांमोननि सिन्ता धारणाया मामोननो बे एसेबां गिदिर अन्थाइखौ सोर बोखारना होगोन बे मांखराव जिखौ खोबथेनानै दोननाय जे गुल बे अन्थाइखौ सोर बोखारगोन बेयाव जोङो थांनायखौ जों नुनो मोनो मार्कुसनि लिरनायावबो जों नुनो मोनो 16 बालाब सेसे लुकासनि 24 बालाब सेसे बेफोरो काहानि आरो बेफोरो माने बेफोराव माबायदि जादोंमोन बे फुंबिलि समाव बे मगदालिनी मारियामआ थांदोंमोन नायहैदोंमोन आरज खालामनो सोरबाया हयथ' बेयाव थांदोंमोन मोनसे लास्ट बिदाय हिसाबै जिसु ख्रिस्टनो मोनसे लास्ट बिदाय होनाय हिसाबाव नायहैनानै फैनो सोरबाया थांदोंमोन जानो हागौ सोरबाया बेबायदिनो जिसु ख्रिस्टनि मांखरखौ नायनो थांदोंमोन गोबां मानसिफोर उल्लेख खालामदों बेयाव थांदों हानजाफोर ग्रुपफोर थांदों आरो बिसोर बेयाव मा नुहैदोंनो खेंखानाय आरो बेयाव जिसु ख्रिस्टआ गैलिया जिसु ख्रिस्टआ बेयाव गैला लांदां जाबाय नोंथांमोना जुदि बिनि बाथ्राखौ नायनोब्ला बाइबेल सिरि होगोन नोंथांमोना नाय न'आव थांनानै नायहैथां मोजाङै आंनिख्रुइ नोंसोरो गावसोर फरायनानै बुजिनायखौ आं हास्थायदों आं बुंनायनिफ्राय नोंथांमोना गाव फरायनानै बुजिनायखौ आं बांसिन हास्थायदों बिनिखाय जोङो मुथि बे मेथाइ 28:1-निफ्राय जों फरायलांनायाव बुजिनो हादों मार्कुसनि लिरनाय 16 बालाब 1निफ्राय जों फरायबा मोनलांगोन मिथिगोन आरो लुकनि 24 बालाब 1निफ्राय फरायलांब्ला जों मिथिगोन आरोबाव जों नायोब्ला जहन 20 बालाब 11निफ्राय 18 सिरि 11निफ्राय 18 सिरि बेयाव जों नायब्ला नुनो मोनगोन गोबां बेफोरबायदि सिरिफोराव माबोरै जादोंमोन बे फुंबिलि समाव दिनैनि बे गोथार रबिबार सानाव बेफोरनि गासै बाथ्राया रोखायै लिरनाय दङ आरो नोंथांमोना बुजिगोन मोजां खोनासंनायनिख्रुइ गुबुननिफ्राय गावगाय नायनाया साबसिन होननानै बुङो गावगाय नायनानै मोनदांनाया बुजिनाया साबसिन होननानै बुंदों जोङो अब्ला दायो जोङो गुबुन मोनसे सिरियाव जों थांदों बेनो जाबाय जन 11 बालाब 25निफ्राय 26 जहन 11 बालाब 25निफ्राय 26 आं फरायनो जिसुआ बिखौ होनबाय आङो फोथांगिरि आरो गोथांनि गिरिया जाया आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांखांफिनगोन 26 आरो जाया गोथाङै दं आरो आंखौ फोथायो बियो नंथारगौयै थैथारनाय नङा नोङो बे बाथ्राखौ फोथायोना बिदि कुइसन खालामदों आरो जों बेयाव हाबगोन जुदि जिसु ख्रिस्टआ सिखांफिनामोनब्ला दिनैनि सानाव मानो दिनै जोंनि ख्रिस्टियानिटिया ओरैनोसो होननानै बुंदों जेबो मिनिं गैया होननानै बुंदों बेनिखायनो पौला बुंदों 2 करिन्थियान नायबानो जाबाय 2 करिन्थियान 15 बालाब 13निफ्राय 30नि सिगां जुदि जिसु ख्रिस्टआ सिखांफिनामोनब्ला दिनै जोङो ख्रिस्टियान थानाय नङामोन नों आंबो थानाय नङामोन जिसु ख्रिस्टआ सिखांफिननायनि थाखायसो दिनै जों ख्रिस्टियान
पौला बेयाव बुंदों जिसु ख्रिस्ट'आ जुदि सिखांफिनाब्ला जोंनि हुबुबर्ता होनायाबो मिसा होननानै बुंदों। गुबुननो जों जिसुनि खौरांखौ फोरोंनायाबो नंबां जाबां होननानै बुंदों। जुदि जिसुआ सिखांफिननाय नङामोनब्ला सिखाङाखैमोनब्ला जोंनि गासैबो ओरैनोसो जेबो मानि थानाय नङा बेयाव, जेबो मिनिं थानाय नङा बेयाव, मानि थानाय नङा बेयाव जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनाखैमोनब्ला। सोरबाया अननानै फरायनो हागोन नामा? 1 करिन्थियान 15:13 22 सिरियालागै बेलाय सोरबा माइक्र'फन हरलिस्टोंबा होनानै सोर जायनो फरायगोन आं बाहाय खोनासंनो लुबैदों। जानो हागौ बे सिरिखौ फरायनो क्लियारै बुजिखादों। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनामोनब्ला जों ख्रिस्टियान जानानै थैलांनायफोराबो मानो जेबो लाखिया, बिराद दुखुनांथाव। आरो जों सबनिस्राय मानो दुर्भाग्यजनि, माने जोङो दुखुनांथावनाफोर ख्रिस्टियानफोर जागोन आरो जोङो। नोंथांमोना न'आव आरो थांनानै गासैबो मोजाङै फरायगोन बिसोर मिनिंलेस जागोन जिसु ख्रिस्ट'आ सिखाङामोनब्ला। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनथारनायमोन आरो। बेनिखायनो बे जहन लिरनाय 22 बुंदों जिसुआ बिखौ होनबाय, आंनो फोथांगिरि आरो गोथांनिगिरिया, जायहा आंखौ फोथायगोन बियो थैब्लाबो थांफिनगोन। जेब्ला जों बे सिरिखौ नायो, जिसु ख्रिस्ट'आ गाव गावखौनो दाबायै बुंनानै लादों, थि बुंनो हादों आरो मानो थैब्लाबो थांफिनगोन होननानै बुंदों। जानो हागौ बे बाथ्राखौ जुदि नायोब्ला गोबां मानसिफोरा साननो हागौ, मा थैनाय मानसियालाय थांफिननो आदां-गादांलाय, मा बाथ्राखौ बुंदों साननो हागौ। मा थैनाय मानसियालाय थांफिननो हानो? रावबो हाया आरो हाफेराखै। जिसु ख्रिस्ट'आ बेफोर बाथ्राखौ जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जों उननि, जोंनि फिउचारनि, जों जेब्ला थैनानै जों थांगोन आरो जों सिखांफिनगोन, बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंनाय जादों। ख्रिस्टियानफोरनि थैनाया मोदोम लानानै थैनायानो मानो जोबनाय नङा होनना बुंदों। जों मोदोम लानानै थैबाय बेयावनो जोब्बाय आरो गैला, बे नङा। बेयावनो जोबा जोंनि जिसुखौ फोथायनानै थैनायफोरनि जिबना। आरो जों जिसु ख्रिस्ट'आनो बेयाव डाइरेक्टनो बुंदों। दिनै जिसु बायदि सोरबा बुंनो हादोंना डाइरेक्टलि? बेबायदि हायाखै। मोनसेबो धोरोम बिजाबाव मोननो हाया। आरो सोरबाया बुंदोंमोनब्लाबो थैनानै रावबो सिखांफिननो हाया। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ हले सिखांफिनदों। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि जोंहा गोबां बेबायदि जोंहा मानो प्रमानफोर दङ, प्रमानफोर। आरो नै 26 होनदों, आरो जायहा गोथाङै दं आरो आंखौ फोथायो बियो नंथारगौयै थैथारनाय नङा। नोङो बे बाथ्राखौ फोथायोना? कुइसन खालाम। नों फोथायोना? आं फोथायोना? जिसु ख्रिस्ट'नियाव जों थायोब्ला जोङो जे थैनाय नङा, जों बेखौ फोथायोना? जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो बेहा मानो जोबनाय गैया। बेहा जोबनाय गैया, थैब्लाबो बे जोबा। मानोना जोंहा मोनसे बिसार दंबावो। आरो बेयाव थानाय गासैबो ख्रिस्टियानफोरा जिसुखौ लानानै थैलांनायफोरा जोबनाय दिनाव गासैबो सिखांफिनगोन होनना बुंदों, थांफिनस्रागोन। बेनिखायनो पौला बुंदों, ज'ना मिथिहोदों आरो जायहा जिसु ख्रिस्ट'नियाव थायो मानो, बे जिसु ख्रिस्ट'नि स्टेटमेन्टखौसो लिरदों बेयाव ज'ना।
जिसु खृष्ट बुंनाय बाथ्राखौसो लिरदों बेयाव इंलिसाव बुंदों The one who believes in me will live even though they die. जुदि आंनियाव थायोब्ला बे थैब्लाबो गोथां जानो हागौ दिनै जों मोदोम लानानै थैलांनो हागौ नाथाय बेयावनो जोंनि थैनाया जोबाखै जोंनि आत्माया जोबाखै बेयावनो जों जोबनानै थाङाखै जोंहा मोनसे आरोबाव जिउ दंबावो जेराव जों जिसुजों थाफागोन अराय समनि थाखाय जों थाफागोन दिनै बाथ्राया बिसोर नों दिनै फोथायदों ना जिसु खृष्टखौ बा बे सिरिनि सोंनायखौ फोथायगोन ना दिनै नों फोथायो ना दिनै आं फोथायो ना जुदि फोथायाखैब्ला फोथाय जिसु खृष्टखौ जुदि फोथायाखैब्ला बिश्वास खालामनो हायाखैब्ला जों फोथाय आरो जों फोथायनायनि दारैसो दिनै जों ख्रिस्टियानफोर आरो ख्रिस्टियान मुंखौ माबोरै मोननायनो मिथिगौ ना जेब्ला एन्टिअखआव प्रथमबार जिसुनि सेलाफोरा जिसु थैखांनायनि उनाव मानसिफोरा जिसुनि सेलाफोरा ख्रिस्टियानफोर मुं होदोंमोन बै ख्रिस्टियानफोर आरो बे ख्रिस्टियान मुंखौ बिसोर मानो मोनदोंमोननो मानोना बिसोरनि थाबायनाय बिसोरनि सोलिनाय बिसोरनि स्वभाब बेबहार गासैबो जिसुबादि आरो बेनिखायनो बिसोरो ख्रिस्टियान बे ख्राइस्ट ख्रिस्ट इंलिश माबा ग्रीकआवबा ख्रिस्ट'स होनना बुङो ख्रिस्टियान इंलिसाव फोर जाहैबाय गियान बेबायदि बुंजानाय दिनै जोङो जिसु खृष्टखौ फोथायो आरो बे बाथ्राखौ जिसु खृष्टआ जे सिखांफिनमारबाय बे बाथ्राखौ हेखमानो थाखाय बहुत मानसिफ्रा सेस्था खालामदोंमोन आरो जेब्ला फुङावथ' नायनो थांबाय आइजोफोरा मांखरसेल नायनो थांबाय नाथाय मांखराथ' खालिसो आरो नाथाय बे जिसु खृष्टनि हिया फानफबना दोननाय दङ मोजाङैनो नाथाय मानसिया गैया आरो बेयाव मानो गोबां बेबायदि माने एलिगेसन नंखाय बेबायदि बाथ्राफोरखौ बे जिसु खृष्टआ सिखांफिनमारनाय बे बाथ्राखौ हेखमानो थाखाय गोबां कायदा बिसोर बाहायदोंमोन आरो मानोना जिसु खृष्टआ बुंदोंमोन सिगांनो थैनि सिगां बुंदोंमोन आं सानथामाव सिखांफिनगोन होननानै बुंदोंमोन आरो बेनिखायनो बे सिखांफिनमारगोन नामा होननानैबो बिसोरो सान्थ्रिफोरखौ बिराद गोरा स्ट्रिक्टहै बेनि मांखरखौ बिसोरो नेनानै दोनबाय थायोमोन बिराद टाइट सिकिउरिटि नेनानै दोनबाय थायोमोन नाथाय मांखरा मानो खालि जाबाय बे बाथ्राखौ हेखमानो थाखाय मारै बुंदोंनो मिथिगौ The empty tomb may be the strongest proof Jesus Christ rose from the dead. Two major theories have been advanced by unbelievers. Someone stolen Jesus' body or women. Disciples went the wrong tomb. जिसु खृष्टनि मोदोमखौ खावबाय होननानै बुङो आरो जिसु खृष्टनि मोदोमखौ बिसोर खावदोंसो जिसुनि सेलाफोरा होननानै बुङो आरो बैयाव बुंदों आरो बै महिलाफोरा बै आइजोफोरा फुङाव मांखर नायनो थांनायाव जेराव मांखराव खालि नुहैदोंमोन बे मांखरा जिसुनि मांखर नङामोन बिसोर गुबुन मोनसे मांखरावसो थांफ्लांदों होननानै बिसोरो बुंदों आरो जिसुआ सिखांफिनाखै बेखौ खावनानैसो लांदों नाथाय बे समायाव सेलाफोरा जिसु खृष्टनि मांखराव थांनानै जिसु खृष्टखौ खावनानै लाना फैनोसेबां बिसोरहा गोहोआनो गैया बोलोआनो गैया मानोना जिसु खृष्टखौ क्रुसाव होनायखौ नुनानै जिसुनि सेलाफोरा गासैबो खारखोमादों आरो बेनिखायनो पेटराबो आं जिसुजों थाफाग्राया बेनोमोन नामालै होनना मानसिफोरा बुङो आंथ' सिनाय मोना जिसुखौ आं जिसुनि नङा बिजों आं थाफायामोन होननानै बुंदों आरो बिसोर गासैबो खारखोमादों आंखौ हमनो फैगोनदां आंखौ क्रुसाव होगोनदां होननानै जिसुनि सेलाफोरा गासैबो गिनानै मोनसे जायगायाव बिसोर जमा थाखुमानानै थादों होननानैसो बुंदों अब्ला बिसोरबायदि मानसिया गिनानै थानाय मानसिया जिसुनि मोदोमखौ माबोरै खावहैनो हानो जेराव सोरगिदिं राजानि सान्थ्रिफोरा नेनानै दोङो इम्पसिबल बे जाथावा जिसुनि मोदोमखौ खावनो हाथावना नङा
मानोना जिसु ख्रिस्टआ सिखांफिनगोन होनना बुंदोंमोन बे बाथ्राखौ मिथिनानैनो बिसोरो गोरा मोनसे सिकिउरिटि गार्ड होदोंमोन बेयाव अब्ला माबोरै बे सेलाफोरा थांनानै खावनो हागौ आंखि बे आइजोफोरा फुङाव थांनाय दै जात्रायाव बुंनाय बाथ्राया प्रथमाव बुंनाय बाथ्राया जेराव फुंनि समायाव आरज खालामथ'थ'है सोरबाया बेनि लास्ट सेरिमनियेल खालामनो हिसाबै आरो सोरबाया जिसु ख्रिस्टनि मांखरखौ नायनो हिसाबै गुबुन गुबुन बाथ्राखौ लानानै नायनो थांदोंमोन बे समाव मांखराव जिसुनि मोदोमा गैया बे जिसुनि मोदोमा गैया होननायखौ बिसोर मा बुङो बिसोर बेलेग मोनसे मांखरावसो थांदों आरो बै दुतफोरा नुजानाय दुतफोराबो नंखाय मांखरावसो थांफ्लांदों होननानै बुंदों आरो नंखाय मांखराव थांफ्लांदों दे मानिना लाबाय बिसोरो नंखाय मांखरावनो थांफ्लांदों बिसोरो जिसुनि मांखरावनो थाङाखै मानिना लाबाय अब्ला जिसुनि मोदोमखौ दिन्थिना होदो गैलाय माथो नोंसोरनि जिसुआ दोङो बेयावनो दोङो सिखाङाखै दिन्थिना होदो जिसुनि मोदोमखौ बिसोरो दिन्थिनो हायाखै फेलियर जादों मानिनानै लाबाय दा दे जोंनि थांनाय मांखरा गुबुननियावसो थांफ्लांनायमोन जोङो होननानै हमनानै लाबाय मानिबाय दे आच्छा जों थिगानो दोङो जों गुबुननि मांखरखौसो नायहैफ्लांनायमोन जिसुनि मोदोमालाय खिथिदो बेखौ होमबालाय बै अरिजिनेलनिफ्राय लाबोनानै खिथिदो गैया जिसुनि मोदोमखौ बिसोरो दिन्थिनो हायाखै मानोना जिसु ख्रिस्टआ सिगांफिनबायमोन आरो जिसु ख्रिस्टनि जिथु हि बेयो आराम खननानै साइडआव दङ आरो बे हि खननायावबो मोनसे मानि हाबनानै दङ जेब्ला जिउसफोरा टेबल डाइनिंआव ओंखाम जालायो बा बिदिनो जानाय मुवाफोरखौ ब्रेडफोरखौ जालायो अब्ला बाहेराव थांनोब्ला जाफुनाय समावनो जुदि माबा बाहेराव थाङोब्ला बे गावनि रुमालखौ बियो आराम फाननानै खननानै बे गालाङो मिनिङा जाबाय बे खायफिनगोन बे थांनाय मानसिया खायफिनगोन आरो अब्ला बिसोरनि जिउस कालसाराव बिसोरनि कालसाराव मिथिगोन बे मानसिया खायफिनगोन बेलाय रुमालखौनो खननानै गालाङो बेबायदि आरो मिनिङा फायफिनगोन बे मानसिया आरो बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ फायफिनगोन सानसे जिसु ख्रिस्टआ सिनो जिसु ख्रिस्टआ जों बयखौबो लांनो फैगोन बयखौबो लांनो फैगोन आरो मानो जिसु ख्रिस्टआ सिखांफिनमारनाय बेखौ आइजोफोरा मेगनजों नुदों जों बेखौ नायोब्ला मोननो हायो जों मार्कुसनि लिरनाय 12 बालाब 9-10आवबो जों मोननो हायो आरो गोबां दंबावो बेबायदिनो सिरिफोर दंबावो बिसोर मेगनजोंनो नुदों होननानै बुंदों मेगनजोंनो नुदों जिसु ख्रिस्ट आरो बे प्रमान जायो जे जिसु ख्रिस्टआ हसायनि सिगां फिनमारनायमोन आरो जोङो मानो सेलाफोरा मोनसे मानो आरो मोनसे कारेज मोनसे बोलो मोनखांनाय आरो बे प्रमान खालामो जे जिसु ख्रिस्टआ सिखांफिनमारनाय नैबे महिलाफोरनि बाथ्रायाव नैबे आइजोफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्टआ नुजानायनि बेलायाव जिसु ख्रिस्टआ आइजोफोरनोबो खाबुखौ होदों जे जिसुनि बाथ्राखौ बिसोरसो सेथि मिथिदों आरो बिसोरो गुबुननो बुंहैनो हादों जिसु ख्रिस्टआ मांखराव गैला होननानै बे समायाव आइजोफोरा गिर्जायाव एबा हौवाफोरनि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनो हायामोन आरो आइजोफोरनि मोनसेबो बाथ्राखौ लायामोन आरो समाजाव गनायनाय जायामोन आरो बेनिखायनो जिसुआ बिथांमोननो बिसोरनि जुगिदिसो बाथ्राखौ मिथिहोदों अब्ला आइजोफोरा बे आइजोआ बुंनाय समाव मानसिफोरा बिसास खालामनो बादों खारन आइजोफोरनि बाथ्राया दिमान गैया गनाय जाया जिसुआ खाबु होदों जिसुनि बाथ्राखौ हुबु बाथ्राखौ आइजोफोराबो लानो हायो खामानि मावनो हायो जों बाइबेलाव नुनो हायो आं माखासे बुस्थुखौ इंलिसाव फरायनानै आं बर'
बुंना होगोन नोंथांमोना आंखौ निमाहा खालाम आं सब बुस्थुखौ ट्रेन्सलेट खालामनानै लाजोबनो हायासै मेसेजआ बुरजाखाय टाइम जाथ'आसै मोनसे शब्दखौ नायलांनाया बिराद सम लायो After the crucifixion, Jesus' apostles hid behind locked doors, terrified they would be executed next. But something changed that from forward to forward preaching. Preachers, anyone who understands human characters knows people do not change much without some measure of influence. बिसोरो सेलाफोरा गिख' जानानै थानायाबो बोलो मोनदों मानोना जिसुआ बिथांमोनजों नुजादों आरो बेनिखायनो बिसोरो गिनाया गैया जादों जेराव बिसोरो हाबखुमानानै थादोंमोन बिनि उनाव जिसुखौ बिसोरो नुनानै गिनायनो रंजाखांदों होननानै बुंदों आरो रंजानानै बिसोर मा एबारावथ' जोंखौ बुथारनो नामायबाबो जों गिया होननाय बायदि बोलो मोनखांदों सोर जोंखौ मा खालामथों जों रावखौबो खाथेर खालामा जिसुनि सेलाफोरा बिदि बोलो मोनदों आरो बिसोरो मेगनजों नुबाय जिसु ख्रिस्ट'खौ मारनायखौ जिसु ख्रिस्ट' सिखांनायखौ नुबाय बिसोरो नुबाय मोगथाङाव